फैगौ 17 नभेम्बराव जानो गोनां बिजनेस सोलोंसालिमा बर' फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थियाव एबसु, आमसु आरो ABBYSF जों मदद होजानाय बिजाथिफोरनो भट होना देरहासार खालामनो थाखाय खावलायदों हारिमु नेहाथारिनि बिजाथि सानसुमा बसुमतारिया। स' लोगोफोर, जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांब्लानो जाबाय। स' दिनै नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। बिजनेस सोलोंसालिमानि साफ्रोमबो केन्डिडेट आरो साफ्रोमबो भटारफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय, अननाय, खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थिया मोजां जानानै मोजाङै जोबलाङो। स' साफ्रोमबो जाहाथे देरहासार जानो हायो, बेनि थाखाय आं आफा इसोरनि सेराव आर'ज गाबबाय आरो जाहाथे साफ्रोमबो फरायसाफ्रानो एबसु, आमसु आरो ABBYSF जों मदद होजानाय बिजाथिफोरनो भट होनानै बिथांमोननि केन्डिडेटफोरखौ देरहासार खालामो, बेखौनो मिजिंथिहरबाय। नोंथांमोना हारिमु नेहाथारि थामहिनबा सानसुमा बसुमतारि बिथांनि फंनैसो बिबुंथिखौ खोनासंदो, बेनि उनाव कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बिजनेस सोलोंसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा मिथिनानै भटखौ होयो। एसेनोसै। खुलुमबाय, नमस्कार, अस्सलामुआलैकुम। आंनि मुङा सानसुमा बसुमतारि। आङो फैबाय थानाय बिजनेस सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थियाव कालचारेल सेक्रेटारि हिसाबै गसंदों। आरो जोंहा इलेक्सना फैबाय थानाय नभेम्बर दाननि 17 खालाराव जानो थांगासिनो दङ। जोंहा बे बिसायख'थियाव एबसु, आमसु आरो ABBYSF बे मोनथाम अर्गानाइजेसनजों सायख'जानाय आंबो सासे केन्डिडेट। आङो सासे केन्डिडेट हिसाबै बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बिजनेस सोलोंसालिमायाव फरायबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरा जाहाथे आंजों लोगोसे जोंनि टिमखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामो। आं बेखौ बयबो जोंनि बिजनेस सोलोंसालिमायाव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननिसिम गुरै खावलायबाय, जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोंनि कलेजाव जेसेखि प्रब्लेम फैया मानो जों बयबो खौसे जानानै जोङो कलेजखौ गोजौ फारसे दावगालांहोनो हायो, बेखौ नाजागोन। आरो जों बयबो स्टुडेन्टफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जों बयबो खौसेयै नाजालांगोन। लोगोसे मोनसे गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोननो होनो सानो, जोंहा एबसु, आमसु आरो ABBYSF बे मोनथाम स्टुडेन्ट अर्गानाइजेसनजों हेफाजाब होजानाय गासै 7 बिजाथिफोरा जोंहा देरहासार जानो हाखाबाय। जोंहा स्पेसियेलि प्रेसिडेन्ट आदा देम्प' बसुमतारि बिथाङाबो देरहासार जानो हाबाय। लोगोसे 3 क्लास रिप्रेजेन्टेटिभ आरो लिटारेरि एक्टिभिटिसनि सेक्रेटारि बिथाङाबो जोंहा बेरेखा हान्जा गैयिनि थाखाय देरहासार जानो हाखाबाय। बेनिखायनो जोंखौ दा थाबावनाय माखासे पर्टफलिय'आव जोंहा दा आरोबाव बिसायख'थि गेलेनो गोनां 7 केन्डिडेटआ जाबाय GS आव सानसोरां नार्जारि, गेम्स एन्ड स्पर्ट्सआव साहानाज आख्तार, कालचारेल एक्टिभिटिसआव सानसुमा बसुमतारि आरो मेगाजिन सेक्रेटारियाव मिथुन बसुमतारि, लोगोसे HS क्लासनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै साहिदुल इस्लाम। बे 7खौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। मिजिंथियो जोंनि गासैबो फरायसाफोरा हारि, धोरोम, ओनसोल बेफोरखौ नायालासे गावनि बेसेन गोसा भटखौ जोंनो होनानै देरहाहोयो। जय बिजनि कलेज स्टुडेन्ट इउनियन, जय बिजनि कलेज। गोजोन्थों।